आथिखालनि सरकारा जोबोर अर्गानाइज आरो प्रपार खामानि मावनो हानायनि अबस्थायाव फैबाय। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि सीएम प्रमोद बर' बिथाङा। दिनैनि सरकारा जोबोद अर्गानाइज आरो प्रपार खामानि मावनो हानाय अबस्थायाव फैबाय। बिटिआर सरकारा फैगौ 15 डिसेम्बर खालाराव आबुं 3 बोसोर जानो थांगासिनो। बे आबुं 3 बोसोर जानायखौ लोब्बा लाखिनानै बिटिआर सरकारा बायदिसिना हाबाफारिफोर लानाय बादिनो दिनै क'क्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव कल'कियाम अन गुड गभार्नेन्स एन्ड पार्टिसिपेटरि डेम'क्रेसि आयदानि सायाव बिटिसिनि मोनफ्रोमबो बिफाननि मावख'गिरिफोरखौ लानानै सावरायलायो। हाबाफारियावनो बाहागो लायो मिस्टार रेड्डी सुब्रमनियम, रिटायार्ड आईएएस, एक्स आईएएस, फाउन्डिं मेम्बार सेन्टार फर रिसार्च इन स्केम एन्ड पलिसिज आरो प्रफेसर त्रिलोचन शास्त्री, प्रफेसर आईआईएम इन डिसिजन साइन्स एरिया, चेयारपार्सन एसोसिएशन फर डेमोक्रेटिक रिफर्म, लोगोसे श्री आकाश दीप आईएएस, प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिआर गभ बिथांमोना फुंखा सुबुं महरै बाहागो लायो। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'जों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमाफोरा बाहागो लादों। दिनै जोङो मोनसे कल'कियाम मोनसे एकाडेमिक डिस्कासन बेवहाय खालामदों। सानै जोंहा गोख्रों आलासि मिस्टार सुब्रमनियम आरो प्रफेसर शास्त्री सानै आलासि लिंना लाबोदों। बिथांमोना गभार्नेन्सनि सायाव गोबां खामानि मावदों आरो बिथांमोनखौनो लानानै दिनै जोङो बेवहाय मोनसे एकाडेमिक डिस्कासन स्टार्ट खालामदों जाहाथे फैगौ समाव काउन्सिल लेभेलनिफ्राय लानानै भिसिडिसि लेभेलसिम जोंनि खुंथायखौ गोख्रों खालामनो हायो, रायजो राजाफोरखौ बेयाव बाहागो लाहोनो हायो आरो मोनफ्रोमबो जौगालु हाबाफ्राव गासैबो थाखोनि सुबुंफोरा बाहागो लानो हायो। बेबायदि मोनसे सरकारनि सिस्टेमखौ डेभेलप खालामनो थाखाय दिनैनि बे सेमिनारखौ लानाय जादों। गाबोनबो जोंहा एवार्ड सेरेमनि दङ। जायफोर मोजां मोजां खामानि मावदों बिसोरनो जों गाबोन एवार्ड होगोन। मोनाबिलियाव पिस रेलि दङ आरो समफोर जोंहा फ्लेग हस्टिं बायदिसिना प्रग्राम दङ आरो 20 डिसेम्बराव जोंनि जे ग्रान्ड सेलिब्रेसन बियो बिजनियाव जागोन। सरकारा 3 बोसोर कमप्लिट जानो थांगासिनो दङ फैगौ 15 अक्ट'आव आरो बे गोलाव सम बोसोरथामाव जोंखौ मदद होनायनि थाखाय बिटिआर ओनसोलनि रायजो राजानिसिम साबायखर बावबाय। आङो जोंनि सरकारनि गासैबो इएम बिथांमोन, एमसिएलए बिथांमोन गासैनोबो आङो साबायखर बावो आरो लोगोसे बेवहाय जोंनि सरकार लाबोनायाव गोब्राबै खामानि मावनाय रायजो राजा बेजों लोगोसे इउपिपिएल बिजेपिनि गासैबो वार्कारफोरनो आङो साबायखर बावो। बे 3 बोसोराव जोंनि सरकारा बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि गायसननो, गासैबो थाखोनि सुबुंनो रैखाथि होनो आरो लोगोसे हारि माहारिनि गेजेराव खौसेथि लाबोनायनि खामानिखौ मावदोंमोन आरो बे मोनथामबो थांखियाव जों जाफुंसार जाबाय। बिनि अनगायै थांनाय बिपिएफ सरकारनि गेना गोरोन्थिफोरखौ सुस्रांनानै मोजां सरकार लाबोनो थाखाय जों खामानि मावदोंमोन आरो दा बियो दिनैनि सरकारा जोबोद अर्गानाइज आरो प्रपार खामानि मावनो हानाय अबस्थायाव फैबाय। रांखान्थि जाख्ल'नाय बायदिसिना गाज्रि थासारिनिफ्राय उदां खालामनानै मोनसे मोजां थासारि दानो थाखाय जों खामानि मावदोंमोन आरो दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ 30 गावहानो फ्लेक्सि प्रग्राम दङ। जोंनि हानि जायफोर पेपार्सफोर हानि लेखाफोर बेखौ जों डिजिटाइज खालामबाय। बड'लेण्ड काउन्सिलानो गिबिसिन काउन्सिल नर्थ इस्टआव जायनिखि हानि लेखाफोरखौ डिजिटाइज खालामनो हाबाय। जोंनो गिबिसिन काउन्सिल जेराव अफिसा जोंहा स्टार्ट जासिगोन। इमेलजोंनो इन्टारनेटजोंनो जोंनि अफिसा सोलिसिगोन। बेयावबो जों जाफुंसार जाबाय। सोलोंथाइ बिथिङाव गोबां खामानि मावनो हाबाय। जोंनि कचिं होनाय फरायसाया दायो आईआईटी माद्रास, आईआईटी मुम्बाइफ्राव फरायनो हाबाय आरो गोबां बिथिङाव जोङो जाफुंसार जानो हादों। दा बेखौ अपोजिशना नुवा, मानोना बिथांमोना खामानि मावनो रोङा, साननो रोङा आरो बेफोरबायदि वेलफेयार स्किम्सफोरखौ बिथांमोना 19 बोसोर सम मोननायाव बेखौ साननो रोङाखिसै। दा जोंनि खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोना सोमोनांदों आरो बेवहाय आनलेट नुनानै बायदिसिना खोथाफोरखौ मालाबा बखिलाबायो। नाथाय जोंनि सरकारा जोबोद गोख्रों, जोबोद फकास आरो थांनाय 19 बोसोराव बिथांमोना जेखौ मावनो हायाखै जोङो 3 बोसोराव बेखौ मावबाय आरो फैगौ 2 बोसोराव बिटिआर ओनसोलनि 35 लाख सुबुंनि जौगानायनि थाखाय जों आरोबाव गोख्रोङै खामानि मावगोन। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट सापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव
बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।